हादरसायाव मैदेर आरो मानसिनि दाङाबाजिया गोदान बाथ्रा नङा। बिटिआर हालामजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायाव बेफोरबायदि जाथाय जानाया सानफा एफा बांबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बे बिथिंनि जेंनाखौ सोरखार आरो हाग्रा बिफाना सुस्रांनो नाजाबोदोंब्लाबो दासिम आबुङै जाफुंसारनो हायाखै। बेबायदि समावनो थांनाय हराव हाग्रानि मैदेरा गवालपारा जिल्लानि पाहिदल गामियाव गोबां सिलिंखार खालामलाङो। मख'नो गोनां बाथ्रा दि थांनाय हराव फैनाय मैदेरा गवालपारा जिल्ला एबसुनि हारिमु नेहाथारि परिमल खाख्लारिनि नखराव न' सिफायनायजों लोगोसे गोबां सिलिंखार खालामलाङो। हाग्रानि मैदेरजों न' सिफायलांजानाय परिमल खाख्लारिनि दुखुथिया नखराव गवालपारा जिल्ला एबसुनि बिबानगिरि धीराज हाज'वारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि एबसुनि माखासे सोद्रोमाफोरा थांनानै खौरां लाहैयो। Biराद दिगदार नांगौलै बिदि न' खानायाव। Niko dekna langlei. Dua. Dilian aja jadi. Ki jawab di kamna din. Oh. Hah? লখিমপুৰ মানে এই আৰু বৰজৰা মাইজাদি নাই মাইজাদি मा खबर नोंथां? Dong ro. Dia tong lagi sih babu mai. Video lah foto